बेयो जाबाय दैबानानि सिगां समफोरनि समायना मिथिंगा महरजों बुंफबनाय सुबुंनि रंजानायनि थिलि बगामाथि। नाथाय बावैसो साननिफ्राय नारा-नाथा अखा हाबाय थानायनि जाउनाव दैबाना जानायनि गिख्रंथाव नुथाय बगामाथियाव। दावबायथिलि बगामाथियाव थाङोब्ला साहा बाहागोआव थानाय भुटान हादरनि सारि सारि हाजो बाहागोआ बयनिबो गोसोखौ बोगथाबो। बरनदि दैसा सेराव थानाय बगामाथिनि मुंखौ खोनाबाङै जोबोद एसेल' सुबुं आसामाव दङ। डिसेम्बर जानुवारि दानाव सुबुंनि बाना जानाय बोदोरबावलि बगामाथि। समायनानि रानि बगामाथियाव दा दैबानानि गिख्रंथाव महर। दैबानानि फोजोबस्रांनाय थासारि। ट्रेकिं, राफ्टिं, जिप लाइनिं बायदि राहा थानाय बगामाथियाव दा गोरोन्थियावबो दावबायनो फैनाङा। हाजोनिफ्राय बोहैग्लायबोनाय बरनदि दैसानि दैनि दाहारा दा समायना मिथिंगा महरजों बुंफबनाय बगामाथियाव।